दिनैनि बे जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा दिनै बे ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जोंनि क'क्राझाराव फैनानै चिरां साइड बा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायलायनानै जोंनि क'क्राझार सोहोराव दिनै हमनो हादों बेखौ आं बाख्नायगोन आदामोनखौ। जोंबो बेबायदिनो सिगाङाव जोंनि एरियायावनो हमनो मोनदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो बिमा बिफानि आखायाव गथाय हरफिननाय जादोंमोन। दा जों खोनाबाय थादोंमोन बा जों मोनथिदोंबो माखासे जों हमनो मोननायनिफ्राय गावसोरजों माने जों जायखौ हमनो मोन्दोंमोन बिसोरजों गोबां मानसि बेबायदि ड्राग्स लाग्रा दङ होननानै खिन्थानानै लादोंमोन बिथांमोनहा। नाथाय बिसोरखौ जों हमनायावबो गोब्राब जादों जोङो, मानोना जोङो बयनोबो सहाय नांगौ। जों बा मोनसे फरायसा आफादजोंल' बिसोरखौ हमनो हानाय नङा। गुबुन गुबुन दल संगठनफ्राबो बे हाबाफारियाव ओंखारफानांगोन आरो रायजो राजायाबो जगदान होनांगोन। आरो जायफोरा जोंनि बे क'क्राझार सहराव बा जोंनि क'क्राझार सहरनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव गाव गावनि फिसाला फिसाजोफोरखौ फरायनो दोनहरदों, बेफोरखौ एसे नोजोर होनाया गाहाम जागोन। मानोना न'निफ्राय फरायनो होननानै फैयो बा हस्टेलफ्राव थाफैयो, खिन्थु बिथां फरायसाफोरा गोबां बे ड्राग्सजों जरित' दङ। आरो गाव जरित' गैयाबाबो जाय रुमाव थादों बेयाव थाग्राफ्रा जरित' गोनां, बेनिखायनो गिनांगौ। बेनिखायनो बिमा बिफाफ्राबो एसे नोजोर होनाया मोजां जागोन, आं बेखौ बुङो आरो।